हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ दि लोगोफोर स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै बर' सावथुननि सायावहाय फिन आपडेट लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर बिथां गोजोन बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों सानबोलावरि स' ओमफ्राय लोगोफोर बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय बिथां सोरां नार्जारि, पुजा मोसाहारि, गुणबती जायखौ दांखोलोदो मुङै मिथियो, जेंगाव आरो लोगोसे जुनमनि, दैमु आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर स' लोगोफोर बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुनखौ स' दाखालिसो बेनि पार्ट 1खौ रिलिज खालामनानै होखादों नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बे बर' सावथुननि पार्ट 1खौ आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन चेनेलावहाय नायखादों आरो गोबाङानो नुखादों लोगोफोर आरो बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुननि एपिसड 2 बा पार्ट 2खौ दायो रिलिज खालामनानै होबावबाय लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन चेनेलावहाय बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर स' लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बे बर' सावथुननि पार्ट 2खौ बा एपिसड 2खौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर स' लोगोफोर आरो बे बर' सावथुननि नोंथांमोना पार्ट 3 बा एपिसड 3खौ नायनो थाखाय दायो जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं नामा जुदि नोंथांमोना एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरखादो लोगोफोर बे एपिसड 3खौबो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर बे बर' सावथुननि एपिसड 3खौबो थाबैनो आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन चेनेलावनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फुल मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ थाबैनो मोनथिबाय थायो।